खुलुमबाय बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय निउस पर्टेल नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थांनाय 14 थारिखनिफ्राय जोङो जेनाखि अंडार 13 फुटबल जेनाखि चेम्पियनशिप बेखौ जोङो खुंफुंनाय जादोंमोन आरो फैयै फैयै खुंनानै दिनैहाय जोबथा बादायलायनाय फाइनाल हाबाफारि जागासिनो दङ। दायो जोंनि जेनाखि गेलेनाय जोङो थांनाय 14 थारिखनिफ्राय जोंनि अंडार 13 नि जेनाखि गेलेग्रा फंबायमोनखौ जों जुदि नायोबा बुजिनो हायो जे बिथांमोना जोबोद माने आवगायदों, दावगागासिनो दङ। थांनाय समाव बोसोरथामनि सिगां जेनाखि खुंजेनदोंमोन अब्ला बिथांमोनहा एसे गोनो गोथोआव दङमोन, नाथाय नैबे देग्लायनि जेनाखि हाबाफारि जोलुर गेलेनाय बावहाय जोङो बिराद खोब राफोदै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै फाइनाल अबस्थायाव फैबाय। बावहाय खाग्राबारि दालाय आफाद एबसु आरो गसखाथा दालाय एबसु बेनि गेजेरावहाय बादायलायनाया जागासिनो दङ। जोबोर नारा-नाथानि गेजेरजों दायो 4-4 गलावहाय आवगायलायनानै दङ। दा बिराद मेहेरगोनां मोनसे नायथाव मुजिथाव मोनसे जादों। दा आं बेखौनो खावलायनो सानगोन जोंनि गारजेनफ्रा माब्लाबा जोंनि गेलेगिरि फंबायमोनखौ माने हेंथा खालामनो नागिरो, जों मिथिबोदों। आरो जोंहा हिन्जावसाफोरनिबो अंडार 13 नि गेलेनाय बादायलायनायखौ होनो गोनांमोन, नाथाय जोंनि माखासे गारजेनफ्रा जोंनि बिनानावमोनखौ माने फुटबल गेलेनायाव बांद्राय गोसो होयै बा हगारनो नागिरै बे खार'नाव जोंनि गेलेगिरिफ्रा दा खम जानानै दं। इयुनाव बारायलांगोन बा दावगालांगोन बेखौ मिजिंथिदों, आसा खालामदों। देग्लायहाय जोङो गोदानै गिबियै जोङो जागायनो सानदोंमोनबाबो जोङो थोजासे गेलेगिरि गैयैनि थाखाय जोङो खालामनो हानाय जायासै देग्लायहाय। थेवबो जोङो कचिं होनायनि गेजेरजों जिल्लायाव बाहागो लाहैनांगौखौ जोङो साखाफारा जागोन। दा बेखिनि बाथ्राखौ आङो नोंथांमोन बयनिसिमबो मिथिहोहरबाय। जोबोर आङो बयनिसिमबो बे समावहायो साबायखरबो जासिगोन जे जोंखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होदों। बावहाय जोंहा गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंहा माखासे डनार बिथांमोनहा बाहाय गसंदों, जे ट्रफि होनाय आरो बावहाय माखासे मानि प्राइज होनाय, बेखौ लानानै जोङो बिथांमोननिसिम साबायखर जासिगोन जाय बिथांमोनहा जोंनो थुलुंगा होबाय। आरो मोनफ्रोमबो खेलायावनो जोङो हिर' अफ द मेट्स जोङो बावहाय होनाय जादों आरो बावहाय जोंनिया माने बेस्ट किपारनिबो आरो बावहाय हाइस्ट स्करार बेनिबो जोङो ट्रफि होनाय जागोन। दा जोङो बेबायदिनो गथ'फोरखौ जोङो थुलुंगा होनायाव जोङो बयबो मदद होलायनांगोन आरो बे मोनसे जावरिखांनाय, बे जावरिखांनायखौ जोङो बे लेभेलैनो जोङो लांबाय थानो हानांगोन। आरो बेखिनि बाथ्राखौनो आङो बुंगोन जे जोंनि साफ्रोम बिमा-बिफाफ्रा माने गथ'फोरखौ जाहाथे एसे जोथोन लायो, मानोना बाहाय खेला गेलेनायजों लोगोसे गावनि न'खरनि, गावनि आरो ओनसोलनि नाम खामायनायजों लोगोसे देहायारि बिथिङै गोग्गो जायो। मानोना जों मिथियो देहायानो जोंनि सुबुंनि सबसे देरसिन धोन। बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय। दा जोबथारनायाव 11था दालाय आफाद दङ। दा बेनि गेजेराव 9था बाहाय बाहागो लादों। 9थानि गेजेरावहायो मोनथाम दालाय आफादजों ज' जानानै माने गेलेगिरिफ्रा अहर गैयैनि थाखाय, टिम जायैनि थाखाय मोनथाम दालाय आफादा जयेन्टलि गेलेनो गोनां जादों। दा बेबायदिनो गेलेबोनानै जोबोद नारा-नाथानि गेजेरजों मैयाहायो सेमि फाइनाला जानानै थांबाय। दा दिनैहाय फाइनाल जादों। दा बाहाय द्र' जानानै दङ। 3-3 गलाव 4-4 गलाव आवगायनानै दङ। बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय। जिल्लायावथ' गासै जोंनिया डिस्ट्रिक्टआव जोंनि आन्सलिक हिसाबै जोंनिया 21था जानांगौ। दा 21थायाव गासैबो जिल्लायानो बाहागो लायो आरो बावहाय हौवासाफोरनिबो हिन्जावसाफोरनिबो गासैबो जागोन। बेखिनि बाथ्राखौ जोङो मिथिदों आरो मोनफ्रोमबो दखराया मेनेज खालामनानै हिन्जावसा गथ'फोरखौ, गेलेगिरिफोरखौ लानानै थांगोननि आसा दं, मिजिं दं आरो बेखिनि बाथ्राया दायो दङ जानानै। बेखिनि दा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जेनाखि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा लादों, बियो जोबोर मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। थांनाय बोसोरब्रैनिफ्राय जि हाबाफारिखौ लानानै खामानि मावदों बावहाय जोंनि गथ'फ्रा जोबोद डेभेलप जादों। जों बेखौ बुंनांगोन आरो बाख्नायनांगोन। बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय। बयनिसिमबो गोजोन आरो